गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि फिसा नयनज्योति सैकियाया मास्टार शेफ इन्डिया 2023 ट्रफिखौ देरहासारनो हाबाय। आसामनि फिसा नयनज्योति सैकियाया कुकिं रियेलिटि श' मास्टार शेफ इन्डियानि देरहासार महरै फोसावजाबाय। मख'नो गोनांदि श'नि फाइनालखौ ब्रडकास्ट खालामनायनि सिगाङावनो नयनज्योति सैकियाखौ देरहासार महरै फोसावबाय होननानै खौरां मोननाय जादों। आसामनि तिनसुकिया जिल्लानि 26 बोसोर बैसोनि सैकियानि बे बिमुंखौ देरहासारनाया रायजोआव गोग्गानाय लाबोनो हादों। दिनै फुंबिलि समाव सोनाब बंगनिफ्राय सिखाव लामाजों आसामाव हाबफैनाय समावनो गसाइगावनि गुकुलकाटा गामियाव गंनै ब्रयलार दाउ लाबोनाय गारिया जाब्रथाय जायो। जाब्रथाय जानायनि उनाव गारिखौ बोखांनो हायैयाव ओनसोलनि रायजोफोरखौ नुनानै सालायग्रा फालांगि दालाल सानैया खारखोमायो। ओनसोलनि रायजोफ्रा जाथाय जानाय जायगानिफ्राय सिमुल थापु पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसा फैनानै पिकआप गारिनि अनजिमा ML05Y6329 आरो AS16A सिट 3674 गारि गंनैखौ थानासिम लांनाय जायो होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि सोरखारा होबथानायनि उनावबो आसामाव सोरदै ब्रयलार दाउ लाबोनाया सोलिगासिनो दङ। सिन्डिकेट हानजा लोब्बा थानायनि सन्देह खालामदों ओनसोलनि रायजोफ्रा। बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिसिनानै रां खामायनाय फोरोंथाय बादा खुंदों। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुरनि समाबाय समितिनि नब्लाङाव बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिगियानारि आदबजों अमा फिसिनानै माबोरै गोबां रांखान्थि खामायनो हायो बेनि बागै रायजो राजानो फोरोंथाय होनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, चिरां जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि गाहाय नेथारि रंजालि बसुमतारिमोनजों लोगोसे गोबां रायजो राजा आरो 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। गोजोननि बिटिआरआव फिन हिंसायारि जाथाय। गसाइगाव गिख्रंथाव खुख्रिजों गाग्लोबदों। जाथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगावनि दावागुरियाव थांनाय हरनि 8 बाजि समाव दुथांफोरा देगारजों सुनानै आलि आस्कर 32 बोसोरखौ गाग्लोबदों। मख'नो गोनांदि सुजाग्रा सुबुंखौ 2 नं बुरि सोदाम गामिनि होननानै सिनायथिनाय जादों। लोगोसे सुजाग्रा सुबुङा खुख्रिजों गाग्लोबग्रा सुबुंखौ 2 नं हारसावबारि गामिनि थागिबि सुरभ तालुकदारनि फिसाज्ला ताहेर तालुकदार होननानै खोन्थाना लादों। सुजानाय सुबुंखौ लोगो लोगो गसाइगाव RNB देहा फाहामसालियाव थिसननाय होदोंब्लाबो नाथाय गोब्राब जानायलाय बङाइगाव देहा फाहामसालिसिम लांनो नागिरनायावनो जिउ गोमायो होननानै मिथिहोदों। जाथाया माबोरै जादों बिनि फारसे गसाइगाव पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिआरआव दानिफ्रायनो बारदों राजखान्थिनि गोख्रों बार। बिपिएफ दोलोआ उदालगुरि धोनस्रि बियाबाव फुड रेलि हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' CM हाग्रामा महिलारिया बाहागो लाफैदों। गोजोन खौसेथि आरो जौगानायखौ नोजोर बोना दिनै 30 नं धोनस्रि बियाब धोनस्रि ब्लक बिपिएफनि बानजायनायाव दिनै सांग्रांथि मेल खुङो। बे हाबाफारियावनो बिपिएफनि आफादगिरि एबा बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नुजाथिफैयो। बे हाबाफारियावनो बिथाङा नुजाथिफैना खौरांगिरिनि सोंथियाव फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफआ रावजोंबो गोरोबनानै बिसायख'थि गैलिया होननानै बुंदों। दिनै मुलुगनि गेजेरावनो नुनो मोन्दों भारतनि आइजोफोरनि रोंगौथि आरो गोहोखौ। भारतनि सुरेखा जाधबआ गिबि आइजो लक' पाइलट जानो हाबाय। बेनि सिगां 1988 मायथाइयाव सुरेखा जाधबआ गिबि आइजो ट्रेन ड्राइभार जानो हादोंमोन। दिनै सुरेखा जाधबआ मुम्बाइआव छत्रपति शिवाजी महाराज टार्मिनास आरो सलापुर स्टेशननि गेजेराव गोख्रों खारग्रा ट्रेनखौ सालायनानै दिन्थिफुंनायाव जाफुंसारदों। माजबाटआव 2 कौटि रांजों लुफुंनो गोनां बड'लेण्ड आलासि जिरायसाल नयुंनि गाहाय खुन्थिया गायसनबाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। उदालगुरि जिल्लानि माजबाटआव 2 कौटि रांजों लुफुंनो गोनां बड'लेण्ड आलासि जिरायसाल नयुंनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। मिथिना मोननाय बायदिब्ला दिनै सानजौफुनि 1 रिंगायाव माजबाट रेभिनिउ सार्कलनि मावख' एलेकानि सिङाव गायसननानै प्रमद बर'आ बुङोदि बड'लेण्डनि माजबाट ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो सिमां नुदोंमोन आरो बेयो दिनै मोगथां महर मोनबाय होननानै बुङो। रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावनाय। सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला आयुर्वेदिक थेरापिस्टआव फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, रोदा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनेसनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव मोजाङै एबा आबुङै खौरां लाहरनो हागोन
आरो बेनि उनाव नोंथांमोना फाहामथाय लाफैनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय सा 22 सुबुंफोरखौ हमबाय। आसामनि DGP JP सिंहआ दिनै 14 मार्चआव मोनसे टुइटारनि गेजेरजों मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि सोंनाय बिलाइ गोसारनायजों सोमोन्दो थानाय सा 22 दायनिगिरिफोरखौ हमबाय होननानै फोरमायथिनानै होदों। बे फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी, लखिमपुर, धेमाजि, शदिया, डिब्रुगड़ आरो तिनसुकियानिफ्राय दायनिगिरिफोरखौ हमदों। बे दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होगोन होननानै आसामनि DGP बिथाङा फोरमायथिनानै होबावदों।